खुलुमबाय आंनि एन महिलारि चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जुदि नोंथांमोना बेफोरबायदिनो लाभ सायरि नायनो गोसोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामदो। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव दोंनै सायरि लानानै फैदों। फार्स्ट सायरिखौ हरदों जेदिना नार्जारी, सेकेन्ड सायरिखौ हरदों निसा मोसाहारी। बिथांजो सानैयाबो चिरां डिस्ट्रिक्टनिफ्रायनो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। ओइ सना, नों दिनै आंखौ नागारना थांमारबायना सना? सिमाङावबो नुवाखैमोन आं नों जे आंखौ बिदि लामा ससेयाव नागारना थांगोन होनना। थांदो सना, नों जायजों खुसि बिजोंनो। आं बिदिनो थागोन जेब्लायबो, हारसिंनो सिरियै।